डियर पियेंगे दोनों फोटो खींच के खुलुमबाय बयनिसिमबो बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आंनि माने जोंनि आंनि बयखौबो बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय ओमफ्रायो दिनै लोगोआ थाङा जों सानैसो थांनो नागिरदों एसे दैयाव दुगैलाबायनोसै मा मा दङ नायलाबायफिननोसै आरोबाव दाखालि खनसे थांनानै ओमफ्राय हराव थांनानै उनाव थांफिननायानो जायाखै दिनै थांनि मा मा देखायनो हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै ओमफ्राय लोगोआ एकदम मेंबाय नोंलिया बिरादनो बेरायनानै फैबायना मोनानासो मोनफैदों ओंखायनो दिनै थांथ'लानो बियो जों सानैजों थांना फैनोसै ओमफ्राय दा टाइमाबो 12ता जाखाबाय नालाय लान्चखौ खालामलांखानोसै बेयावनो जोंनि जायगायावनो ओमफ्राय बिचआ एसे ससे थाबायलांनांगौ नालाय दा नायलांदो नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम बयखौबो जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय आङो ना आब' बाबा थाबाय थायो ओमफ्राय आंखौबो होनहरसिगोन आरो आब'आ रायलायनो सुबिदाखौनो होआ गुमैखौ होननानै दुगैनोसै फैनायनिफ्राय दुगैनो मोनाखैनो फैनायनिफ्राय दुगैयाखै जायो नामा खैबार दुगैदों बिचआव दुगैयाखै बेखौ बुं इलाय मानसिफोरा आंखौ सानगोन जों फैनायनिफ्राय खनसेबो दुगैयाखैनो खोमा होननानै रुमाव सानफ्रामबो बिचआव फैनानै बिचनि मजाखौ लायाबा दुगैनोसै दुगैया गारा थानोनो हाखाया बे जायगायाव माने मोनाबाबो मोनाना फैबाबो माने गोलोमफुजोबखायो नालाय हाखाया आरो दुगैयालासिनो थानो ओमफ्राय बिचआव खनसेबो सिनो मोनाखै नालाय सिबाबो आधाल' सिदों नालाय ओमफ्राय पुरा दिनै इन्जय खालामना फैनोसै आरोना सानैजों नों थाबाय थाथ'दो सरि नों ओंखाम जानो थ'फानानै बेयाव फैफिनसिगोन आरोना होमबा नायलांदो बेगा लादो बेगाव टावेल लाखाजोब्बाय नै नोंहा फैबाय जाला जासि थांनोसै थब्ल'लाबायनोसै आं गिहाय आं खालामा एख' पेरासाइक्लिं टाइक्लिं फैलायबाय जोङो एलावनो दुगैनोखौनो एलावनो होनबायब्रा आङो कारपेटथिं थांसैथ' दानो हाबजोबगोन आथिङाव नङाबा माबाया इयो मा होनो ओइ खिथाव नङाबा दिनै ओइखि थांफेराखैना दिनै ओइखि थाङो ओइ साइडथिं थाङाखैना जोङो कलंगुटबाबो जोङो बेरायजोबाखैना गासिबो साइडथिं थाङाखैनाथ' ओंखामखौ अफार जाना लाबाय आं पुरा माबा मा होनो थिखांनो हानाय नंला उदैखौ ओंखाम बुरजाथार जानाय जादों मानोबा हौवानिसाय आंखौसो मटुटु नुग्रा जासिगोन मटु पातलु की जरि होननाय रखम सेन्देलखौ बबाव दोननांगोन सेन्देलखौ रिल्स बानायग्रोनोसै फै बबेयाव देन्जार थौ फैखायोना इखिनियाव ओइ गेजेरावसो थौ गैया ओमफ्राय नैखिनियाव देन्जार थौखा इदि जिङाव ना इथिं बारा मानसि थांबाङा नामा इथिं 8तासो थाङो ना इजा बहुत जायो इजा बागा बिचबो दं नालाय जेखौबो माने सोंफैखायो आरोना नोङो थांनानै सोंहैलायनाङा जिखुनुखौनो मायबा जानो नामा मायबा खालामनो नामा सब सोंफैखायो आरोना ओमफ्राय नोङो बार्गेनिं खालामनानै जि खालामनो गोसो खालामदो आरो गाखोनो गोसो अबावबा जानो गोसो जिखुनुखौनो बार्गेनिं खालामजाजोबो आरोना आं आरो एसे दै होनबाथाय गियो सानस्रिनो रोङि नालाय एकदमबारे थैना थाखागोन ओंखायनो गिदों आं बादुरिखालाय आङो बानायनो गोसो जायो बाट बोरैबा गोलैबायबा इदि सानो आरोना थेवबो इदि माबायाव गाबोन लोगोजों फैबा खालामनांसिगोन मा होनो इखौ फेरि ना मा होनो दलर समान गासिबो बुरजा जिराय जाग्राया
गथ'आनो जासिफैगासिनो माने फट' खेबनानै गावसोरखौ हमना होगोन आरो फट' टाइम दंबावो जोंहा ना फैदो आङो बारा नुफैबाथाय क्या फोटो ऐसा ही आएगा क्या ऐसा ही है जैसा है कितना रुपया है वो साइज के ऊपर है फोन में लेंगे कि प्रिंट में लेंगे फोन में क्या क्या फोन में लेगा तो क्या लेगा हाँ? कितना लेगा 30 रुपया लगेगा 30 रुपया और ऐसा ऐसा निकल के नहीं दे सकता क्या ऐसा भी निकाल के दे देंगे बस वो मोबाइल में दे दे नहीं नहीं मैं कितना वो लेगा साइज के ऊपर है 50 का साइज है 100 रुपये का साइज है 200 का साइज है बड़ा वाला ये 200 का ऐसा सा ये था ये फोटो हाँ मेमोरी पे लेना पड़ेगा फोन पे मेमोरी नहीं ऐसा ही निकाल के देगा ये मेमोरी में डाल के लेके जाएंगे वो सॉफ्ट कॉपी के दूंगे थी आंनि मोखाङाव नांगोनलै सेन्देलखौ बबाव दोननाय नोङो मोखाङाव नांबायमोन आंनि सयथिबो हो गया भैया सब गया मेंबाय नै दसेनो थां दुगैहैदो गोवा वाले बीच में दोनों फोटो खींच के ठंडी बियर पियेंगे दोनों फोटो खींच के ओइ गोथौ थांना गियो आङो आइ थांना होनदों ए बारा फाल्थु नङा आंजों आं गियो गोथौखौ माथो दुगैनांला इखिनि आं दुगै थौलियावनो जानजिसेयावसो दुगैयो नाङा नाङा बारा माबा खिथिनाङा दै आं मोजां मोना आं गियो होननायखौ नों मानो बुजिया ओमफ्राय ओइनो ओइनो थौ फैदो ओइनो नांगौ आया Kuat salah. Bara माबा खालामनाङा दैफोरजों बारा खेला नङा आं गिखायो इमान थौ फैयो नुवाखै बोरैबा बोसोमना लांफाफिनबा मा जानांगौ जाखो दुगैगोन नों दुगैग्रो दे नों दुगैग्रो नुवाखै माबायदि थौ फैदो इदि थौआव नों हायो फाल्तु मोनदो इयाव ओइनो माबायदि थौ फैदो ओइनो थान्दी ओइनो नै एन्द' आं सिजोब्बाय नुदोंना सेस आव थौआ
बारा बानायनो फैग्राया इदिनो मोनो खोमायाव दैया फैजोब्बाय नामा फैदो गोथौ थांनांला आंना दहाय खांख्राया गलांबाय फालतु नङा थैजोब्बाय गोथौ थांनाङा गोथौ थांनाङा ओरै फै ओरै खाथियाव फै Đấy, đi năng này cái dân lạ phải. Mobile thùng garis nang sigot. Đấy sih gini apa? Eh, gì? माने गोथौआव दुगैहैनोसै आरो ने एसे आं हारसिंथ' थांनो हाया नालाय बिराद गिखायो गय बादुलिखा ओमफ्राय केमेराखौ गालांनांसिगोन माने मबाइलखौ गालांनांसिगोन आरो ना नङाबा दै हाबजोबगोन ना हाबखांबायानो खननै हुगारफैखांबाय हासबेना बिराद गोसा गोसा थौ फैयोना बे गथ'आ जि गिना गाबदो दै फैनायखौ बिमा मोना गेजेराव हाबदोंमोन गोथावथार गथ' नायलाय मा जागोन नोंलाय? माबा आं जुस सोनो मोनदों दुगैबाय आरोना एकदम दिनै सान्दुङा एसे खम नालाय गोजांदो एसे गोजांज्रोम मोनदो नङाबा ओरैबायदि गरम जायो दा बुंसै दिनै सान्दुङानो थोबसेबो गैया आरोना ओमफ्राय एसे माबा मोनसे जालांसै जों नै बेयाव साफा मोनजोबो आरोना जुमाय लोंनो नामा बेफोरखौबो सोङो आरोना बियार लोंनो ना मा लोंनो सोंखा फैजोबो आरोना जोंथ' बेफोराव मेल गैया नालाय कफि लोंनोसै ओमफ्राय कफि लोंखांनानै मा जानो गोसो जायो जानोसै आरोना नों नागिरलायनाङा आरोना बिथियाव फैबानो नोंखौ गासिबो सोंजोबगोन आरो जेनेबा सोंबाबो 2 नाम्बारिबो थायो औ 2 नाम्बारिबो थायो ओमफ्राय माने प्राइसफोरखौ एकदम बार्गेनिं खालामखानांगौ आरोना जेनेबा एसे ल' बाजेटाव फैनायफोरा बार्गेनिं खालामखानो नांगोन नङा होमबा ओमफ्राय जायफोरा एभेलेबलाव फैयो बिसोरनि थाखायथ' टेनसन गैया नङा होमबा जेनेबा एसे ल' बाजेटबाथाय जिखुनुखौनो माने बेयाव बार्गेनिं खालामजायो आरो गाननाय जोमनाय बायनायानो जा दैफोराव थांनो लागाबाबो खायसेया माबा मा थायोना दालालि टाइपनि बिसोर बारा लानो नागिरो माने दालालि टाइपनि थायो इयावबो बिथियावबो माने नोंखौ सोंग्रोगोन ओमफ्राय बिनि सिङावसो आरो मालिक बेलेग मानसि थाबावो आरो बिनि सिङावसो मालिक थाबावो इदि आरोना डाइरेक्ट बर्डआव थांनानै सोंहैखाबाथाय मोजां आरो दिनै मानो सान्दुङानो थोबसेबो गैयाबा दाखालि जों फैनायाव हे भगबान ओरैबायदि सान्दुं गोसा फार्स्ट फैखालिमोन खोमा ना सान्दुं गोसाया बिराद सान्दुं गोसामोन बाला साला गानो हायाखै दसेनो थांफिननांदों आरोना जोङो
दिनै खिन्थु हान्थि मोनदों आंखौ बांद्रायबो गोजाङाखै नोंखौ गोजां दं गोजांदों मोखां गन्थं दै हाबजोबदो बेनाव आंखौथ' इसेयावनो गोजाङो आंहा मेजेम गैयाना आंहा एसे मोदोम जाबोहांदों ना ओंखायनोथ' बारा गोजाङा खोमा र' आं भिउखौ खोन्थिनो बेनिफ्राय माइसा भिउ नुहुरो फुरा सिजोब्बाय आंनियाथ' गोजांना थानो हाला उन्दुनानैसो गुदुं मोनदों आंखौ कम्बल मोननायबा उन्दुनानै थानो हागौमोनलै ओमफ्राय जोंना जाग्रा लोंग्राया गोलैगोन दै लोंग्रा माने माबासो जोङो जनाय कफिसो लोंनो नागिरदों जोङो टेबुलालाय दे टेबुल Hujung, gas. Hujung, Bi. Mana habis? Gudung moन्दों गोजांनाया सा गुदुं लोंना होननानै सा नङालै कफि जों साखौनो होनो नालाय बा सायानो थांबा गामिनि मानसि जाहैबायथ' जों जाबाय मबाइला लादो थांसै दुगैनोसै दै गुदुंजों पेमेन्टआ होदो एखौथ' बावाखैना बावाखै जेबो मा बावलाबायनो आं गोसोआव थाखायो बावग्रा मानसि नङा आङो बेगखौ मोजाङै बानि खेलाखौनो मा होनो बेखौ हरफोरावथ' आयु जि इन्टारेस्ट जाखायो फेमिलिनि डिस्क'आ फेमिलिनि इदि ओमफ्राय हौवाफोरनिथिं थांदेरबाथाय बोरैबा ओरै लाबोलायो र' हिनजाव मानसिफोर जि मकि थाखायो माबा नायबाय थाखायो डक्टरफोर लानानै बेसेबा सिकिउरिटि ओमफ्राय इयाव जाबाथाय मोसाग्रा दंखायो आरोना फ्रि जानायनि फैसाखौल' पे खालामनांगौ ओमफ्राय बाखि इयाव मोसानाय डान्स खालामनाय माने फ्रि आरोना दाखालि जोंबो बिराद दाखालि ना मैयामोन जों इन्जय खालामनाया पुरा इन्जय खालामदों आरोना जों दाखालि ओमफ्राय भिडिअखौसो होनाय जाथ'वाखै बेखौ दाबो माला होनाय जागोनथाय दैयाव जि गेलेबाय जि रंजाबाय जि गाबोन फैबावनांगोनलै सान्दुङा फैबावनांगोन दिनै एसे थान्दा जादों आरोना दिनै मानसियाबो एसे खम दाखालि जि एगेर बेगेरमोन खिन्थु गरमबो बारामोन दाखालि माने सान्दुङावसो दुगैनो मोजां नाङो गरमाव माने फैनाय लोगो लोगोनो सल' गोमजोबनायजोंनो मोसानो रोङाबाबो मोदोमानो मावग्लुंजोबखायो आरोना मोनायाव फैबाथाय मोनानि भिउआ गवानिया बिथिनिया ओरैबायदि मोजां माने दा बुंसै आरोना रियेलाव साबसिन जायो मबाइलाव दा रियेलाव साबसिन मबाइलाव नोंथांमोना बोरै नुदों मिथिया खिन्थु रियेलाव ओरैबायदि समायना दा बुंसै आरोना मोनाबिलिनि भिउखौ माने इन्जय खालामनानै अहाया आरोना थांनोनो बायो बादल' गोलोमफ्रुजोबदों आरो दाखालि जों साथामबो आंनि लोगो आं बिसोर बांसिन मोसादों आंथ' एसे खम मोसादों माने मोसानो रोङाबाबो आङो माने सल'जों डिजे दामनायजोंनो पुरा गोमखांजोबो दुब मोनखांलायो ओमफ्राय एकदम मोदोमानो मावबाय थानानै मोसाहैथारबाय आरोना हासबेन्डआबो बोनानै लांबाय नालाय बेलासिबाथाय 4थासोनिफ्राय नै दा 4था जाबायना टेबोलफोरखौ चेन्ज खालामजोबना होयो आरोना बेलेग जायो मोनानिया फुङाव उन्दुनाय बै बिसनाया दुगैखांनानै उन्दुफैयोना दा जानायनिल' उन्दुनाया गैला दा उन्दुनायनिखौबो खालि बिराद इन्जयलै ना सोरबाफोर बेरायनो फैनोबा बेरायफै मोजां जायगायालाय आं खिन्थु फैनानै मोजां मोनदों मोजां मोनखायो बेनो आरो माबा मा होनो मानिफोरखौ एसे बाजेटखौ एसे एकदम नायनानै लाबखाबा मोजां आरो माने गोसो बायदि जेखौ इन्जय खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो ओमफ्राय ल' बाजेटनिबाथाय नोङो इयावथ' आरो ससे ओंखारबोबानो माने फैसानिसो माबा नालाय मालाय जायगा जिहेतु फैसानिल' आरो फैसा थाबानो नों सबखौबो हाजोबो ओमफ्राय बाखि गासिबखौबो मोजाङानो मोनदों आङो फेमिलिफोरबो फैजायो मालाय कत' ज' फैयोना बांसिन आं कापोलखौ नुदों आरो कापोल बांसिन फैयो ओमफ्राय बिदिनो फेमिलिफोरबो फैयो आरोना गथ' गथाय थानायफोरा बिदिनो बिचफोर बेरायनो लाबोयो मायो ना
बिराद गोसोम जाबायहाय लोगोफोर आंथ' ओरैनो गोसोमखा नालाय संख्रिनि दैजों दुगैना फुरगोन खोमा इ नंगौ र' गोबाब मोनलांजोबदो एकदम खुगा मानि हाबलांजोबदो ओरै थौ फैबाथाय खुगायाव हाबजोबखायो ओमफ्राय हासबेन्डआबो एसे नोंबो एसे गोसोम जाबाय एफा गुफुर मानसियानो एसे सोमजोज्रो जालायबाय आंथ' गोसोमखाजोब बांसिन गोसोम जाबाय आरोना खान्थानि खिथु बालाबारियाव नै जि गोब्रा थाबायनो खस्थ' बालायाव दै गुदुंसो दैनांसिगोन नङाबा गोजांबाय नै मासेया नै सेना मारी ini बक्सा 6 दिन से मैंड्रिन के आगे से जा रहे हैं पहले चालू करते हैं प्लास्टिक गला केगावसो बेन प्लास्टिक जाबाय खानाया सर गोबाब जाजोब्बाय दे बे आंनि खानाया गोबाब बोरैबा गोबाब जाजोब्बाय संख्रिजों मिलायनानै दैखौ माबा संख्रिनि दैयाव खर' माबानाय बायदि जाजोब्बाय सर गजोबनांगोन आंनि खानाया मा जागोन दा फैदो मोजाङै लोबैनोसै Temina, enggak. Hari segini beli nih. Aku silakan deh sih ke sang ini sih kan. Tres, sana labai ada na. Bagi mana bala nang sebagai mengkoro, cik dugi labai bena. Sanksi ni dengan sanksi labai bena. मोजां मोनबाय दासो आराम दुगैनो एकदम जेराव मेराव बाला हाबलांजोब्बायमोन आरोना होमबा आङो ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बांद्राय गोलाव जालायगोन नङाबा नायनोबो बोरैबा मोनलायगोन आरो गोलावद्रायबा आंबो एडिटिं खालामनायाव एकदम खस्थ' मोनो आरोना बांद्राय गोलावबाथाय खिन्थु ओमफ्राय मोजां जायगाफोरखौ माबेखौ दानगोन माबेखौ मागोन जाजोबो आरोना ओंखायनो नै दा आङो मैयानिफ्राय हासबेन्डखौसो एडिटिं खालामनो होदों आरोना मैयानिखौबो नोंसो खालामदों ना ब्लगा बे मोनसेया होनाया ओमफ्राय आरो दानि मोनसे पाब्लिक खालामनाया बेबोथ' नोंसो एडिटिं खालामदों ना माबायदि बायदि जाखो मिथिला हासबेन्डआसो एडिटिं खालामगासिनो आरोना बे साननैसोआ होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै ब्लगखौ आङो लोगोखौ ओंखाम जाहोनानै लाना फैनोसै ओंखाम उखैबायनो बेयो ओमफ्राय हासबेन्डआ आरो मेंबाय दासो जोङो मोनफैबायना मोनासो आंथ' मोना बांद्राय खर' आरि लोबनायनि बेबायदि हेबिट गैफेरा आरो लोबाबो आं मोनाब्लियाव खिन्थु बाला नांजोबनायनि थाखाय दिनै लोब्बाय आं माथो हौवाफोरा थाब बोरायनो मोनाब्लियाव हिनजावफोरा खर' लोबबाथाय ओंखायनो आङो बोराय जानो गिनानै मोनाब्लियाव खर' लोबा आरोना बेसेबां सैथो मिथिला मानसिफ्रा बुङो आरोना सोरबा ओंखायनो आंबो एसे फल' खालामो आरो बोराय जानो गिनानै ओंखायनो मोनाब्लियाव लोबामोन दिनै लोबनांबाय उपाय गैयियाव बाला नांजोब्बायमोन नालाय होमबा आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै ब्लगखौ